29 नभेम्बर खालि जालांनाय जितु जोंनि एसेम्ब्लिनिखौ माने सिफायनाय UPPL नि दैदेनगिरि आरो एबसुनि गोबां दैदेनगिरि एबसुनि फ्लेग लानानै एसेम्ब्लि सिङाव हाबनानै माखासे फरायसाफ्रा बेखौ सिफायनायनि सायावबो जोङो कन्डेमनेसन होदों आरो BPFआ सरकार दानाया 2 दान जालांबाय आरो दिनै जोङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे बरमानि कदमतलायाव 50,000निबो बांसिन सुबुं थुबुरमा लानानै जोङो मेल मोनसे खुंदों आरो बे हाबाफारियाव BPF हान्जाजों लोगोसे BJPनि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो आथिखालाव BTCआव BPF आरो BJPनि जथाय मोनसे सरकार सोलिगासिनो दङ जोंना थांखिया बेनो जे जोङो इलेक्शननि समाव रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन लाइमोनफोरनो माने रांखान्थि फारसे जौगानायनि थाखाय साफ्रोमबो लाइमोननो 2 लाख थाखा होनाय जोङो बेखौ अलरेडि रेडि खालामबाय बे खोथाखौ जोङो माने फोरमायनो फैदों 100 कोटी थाखा बाहायनायनि जितु खोथा जों बुंबाय थादोंमोन आरो बिनि उनावहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो देग्लाय मोनसे समस्थियाव 833 मोनसे समस्थियाव जोङो टारगेट खालामदों बेखौ जानुवारि दाननि लास्टिंजाय जोङो माने सेरेमोनियेल डिस्ट्रिबिउशन खालामनो थाखाय जों बेखौ रेडि खालामबाय आरो बिनि उनाव जोङो नैबे IBS गरिब मानसिफोरनि जितु IBS पार हेड 10,000 जोङो मोनसे समस्थियावहाय 1250 1250 जोङो होनो थाखाय बेखौ रेडि खालामबाय बेखौबो सेरेमोनियेल डिस्ट्रिबिउशन खालामगोन हा पाट्टा होनायनि खोथा बर' मानसिफ्राबो हादान ओनसोलाव गोबां माने रायजो जानाय दङ माने बिथांमोननो जोङो हा पाट्टा होनो होननानै खोथा होदोंमोन बेजों लोगोसे गुबुनारिफोर जायफ्रा मोनथावथाव नमसाव गोग्लैयो हानि पाट्टा मोनथावथाव बिथांमोननोबो हानि मियादि पाट्टा होनायनि खोथा आरो जानुवारि दानाव इडुकेशन डिपार्टमेन्टनि EMआ अलरेडि दाख्लैबावै एसेम्ब्लियावबो फोसावखाबाय जे टेट क्वालिफाइड मास्टारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थाखाय जोङो माने रेडि खालामबाय आरो दा बिनि अनगायैबो जोंना थांखिया बेनो जे शान्ति भाबै जोङो BTCखौ जौगाहोनो नागिरदों गोबां माने बावहाय अनुष्ठान प्रतिष्ठान लाबोनाय जागोन आरो जोङो दिनैनि मेलाव दाख्लैबावै 29 नभेम्बर खालि जालांनाय जितु जोंनि एसेम्ब्लिनिखौ माने सिफायनाय UPPL नि दैदेनगिरि आरो एबसुनि गोबां दैदेनगिरि एबसुनि फ्लेग लानानै एसेम्ब्लि सिङाव हाबनानै माखासे फरायसाफ्रा बेखौ सिफायनायनि सायावबो जोङो कन्डेमनेसन होदों आरो बियो गणतान्त्रिक देशआव बियो थिग जायाखै आरो एबसुनि मोन्थोरावथ' नन भायलेन्सनि खोथा बुंबाय थानाय जायो सानफ्रोमबो शान्तिनि खोथा बुंबाय थानाय जायो किन्तु एबसुनि स्ल'गान होनानै एबसुनि फ्लेग लानानै जोंनि BTCनि एसेम्ब्लि सिङाव हाबनानै जितु माने दाङाबाजि खालामनाय आरो सिफायनाय बेखौ जोङो गोथौ गोसोजों माने दुखु मोननाय फोरमायदों आरो कन्डेमनेसन खालामदों आरो इन फिउचार जाहाथे बिदि खालामा माने स्टुडेन्टफोरानो जोंनि फिउचार दा स्टुडेन्टफोरा आङो सानदों बबेबा साइडआव माने मरेल बिल्डिंआव बिथांमोना लेकिं जादों नामा बा सोरनिबा थुनज्लायनाय दङ नामा सिङाव मानो बेबायदि खालामदों दा बिदि खालामनाया थिग जायाखै आङो बेखौ बिथांमोनखौ खावलायदों स्टुडेन्टफोरा गावबा गावनि फिउचार केरियारखौ लानानै जाहाथे सिरियास जायो गावनि केरियारखौ लानानै सिरियास जाथों आरो आङो गोबां समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT बा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बा गुबुन जिल्लानि कलेजफोरनि स्टुडेन्टफोरा जेब्ला चिफ सारनि खाथियाव फैयो एडमिसननि थाखाय आं गोबां हेल्प खालामनानै होनो मोनदों इडुकेसनेल एसकारसननि थाखाय स्टुडेन्टफोरखौ आं गोबां हेल्प खालामनो मोनदों आरो दा जोङो सरकार हिसाबै बे जोंनि दायित्व जों खालामखागोन इन फिउचारबो खालामगोन दा आंनि खोथाया बेनो जे केरियार दानायाव जाहाथे स्टुडेन्टफोरा गोसो होयो जोंहाबो बयहाबो सेन्टिमेन्ट दं जोंनि BPFनि बुंनायनि स्पिरिटआ जाबाय ST खौ होयोब्लाबो जाहाथे बर' जाथिया जेबो खहा जाया बर'जों लोगोसे जोंनि आसामाव थानाय गुबुन ST हारिफोरा जाहाथे जेबो खहा जाया बेखौसो जोङो बुंबाय थादों आरो ST खौ होनब्लानो होनो हाया जानो होनब्लानो जानो हाया गभर्नमेन्ट अफ इन्डियानि RGI रेजिस्टार अफ जेनेरेल इन्डिया सो बेखौ माने डिसिसन लागोन आरोखि दा जों होनोबो हाया जों बेखौ होबथानोबो हाया दा बियो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो मेटार जाहैबाय दा बेनिखायनो बे खोथाखौ लानानै जोङो बयबो गोथौयै सानलायनांगोन अलरेडि UPPL नि MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो माने क्लियारिफिकेसन होबाय UG ब्रह्म बिथांमोननि सिनियर लिडार बिथांमोनाबो अलरेडि बुंबाय दा बुंसेयावबो माखासे मानसिफोरा माने नेगेटिभ मटिभेसन होनानै फेसबुकआव बिराद गाज्रि
जोंनि लिडारफोरनि सायाव गाज्रि खोथा बुंबाय थानायखौ जों नुदों आरो खिन्थु बिदि खालामनाया थिग नङा आनपार्लियामेन्टारि वर्ड्स बाहायदों सोरखौबा माने मार्डार खालामगोन होननानैबो बुंदों गोबां मानसिखौ जों सिनायो जायफ्रा बुंग्रा बिथांमोनाबो दैदेनगिरि खिन्थु दैदेनगिरिफोरनि जुदि मेन्टेलिटिया बेबायदि जायोबा जाथिखौलाय माबोरै दैदेननो नागिरनो माने जोंनाव माने सन्देह जायो आरोखि दा बेखिनि खोथा आरो बिनि उनाव जोङो एमएलए इलेक्सनाबो बावला एमएलए इलेक्सननि थाखायबो जोङो बिपिएफ हान्जाया फुल मोनसे प्रिपारेसन जोङो माने खामानि मावनाय दोलो हिसाबै